गोबां फरायसाफोरानो 12 थाखो उथ्रिनायनि उनाव साख्रि लानायनि सिमां थायो आरो बेनि थाखाय बायदि बायदि साख्रिनि आनजादबो होनाय नुयो। बेनि गेजेराव गोबां फरायसाफोरा जाफुंसारबो जानो हादों, थामहिनबा साख्रि मोननो हादों। बेजोंनो सोमोन्दो थानाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC CHSL नि सोमोन्दै। CHSL आनजादा मा? बे आनजादखौ होनानै मिरु सरकारनि मा साख्रि मोननो हायो? SSC CHSL आनजाद होनो थाखाय बेसेबां थाखोसिम फरायनाय जानांगौ एबा एजुकेशनेल क्वालिफिकेशना मा? एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा मा? बेफोरनि सोमोन्दै बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला आंनि बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाब मोननो हायो। लोगोसे बड' एनालाइसिसनि फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै ला। लोगोफोर, SSCआ गोबां साख्रिफोरनि आनजाद खुङो। बेफोरनि गेजेराव CHSL आबो मोनसे। दुलाराय भारतनि गेजेराव मोनथिजानाय बेयो मोनसे मख'जाथाव आनजाद, जाय आनजादखौ 12 थाखो उथ्रिनाय थामहिनबा हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफ्रा होनानै मोजां साख्रि मोननो हायो। CHSL नि आबुं महरा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल SSC थामहिनबा स्टाफ सिलेक्शन कमिशना बे आनजादखौ बोसोरफ्रोमबो खुङो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC CHSL आनजाद होनानै मा साख्रि मोननो हायो। SSCआ CHSL आनजादखौ भारत सरकारनि गुबुन मिनिस्ट्रि, डिपार्टमेन्ट एबा फसंथानफोराव डाटा एन्ट्रि अपारेटर, लवार डिभिजन क्लार्क, जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट बायदि पस्ट एबा साख्रियाव थिसनथाइ होनो थाखाय खुंनाय जायो। थामहिनबा CHSL एबा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल आनजाद होनानै उथ्रिनो हायोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गुबुन बिफान, अफिस बायदिफोराव डाटा एन्ट्रि अपारेटर, लवार डिभिजन क्लार्क, जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट, पस्टेल एसिस्टेन्ट, सर्टिं एसिस्टेन्ट जानो मोनो एबा साख्रि मोनो। SSCआ खुंनाय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल आनजाद होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव 12 थाखो उथ्रिनाय जाब्लानो जायो। थामहिनबा हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसायानो बे CHSL आनजादखौ होनो हायो। बैसोआ 18 निफ्राय 27 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। रिजार्भ केटेगरिनि सुबुंफोरनि थाखाय बैसोनि रेहाय होनाय दङ। SC/ST बिजाथिफोरा 5 बोसोर रेहाय मोनो। थामहिनबा SC/ST केटेगरिनि बिजाथिफोरा 32 बोसोर बैसोसिम बे आनजादखौ होनो हागोन। बेबादिनो OBCआ 3 बोसोर, PWBD आनरिजार्भआ 10 बोसोर, PWBD SC/STआ 15 बोसोर, PWBD OBCआ 13 बोसोर रेहाय मोनो। एग्जाम पेटार्ननि बाथ्रा बुङोब्ला CHSL आनजादा मोननै खोलोब एबा मोननै थाखोआव जायो, टायार 1 आरो टायार 2। मोननैबो आनजादा अनलाइन मडआव जायो। टायार 1 आनजादा गासै 200 नम्बरनि जायो। गासै मोन 100 सोंथि सोंनाय जायो। मोनसे सोंथियाव 2 नम्बर थायो। टायार 1 एग्जामाव इंलिश लेंगुवेज, जेनेरेल इन्टेलिजेन्स, क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड्स, जेनेरेल एवारनेस आयदाफोरनि सायाव सोंथि सोंनाय जायो। टायार 2 आनजादा गासै प्राय 405 नम्बरनि जायो आरो बेयाव गासै मोन 135 सोंथिफोर थायो। बेयाव मोननै सेसन थायो, सेसन 1 आरो सेसन 2। सेसन 2 आव बिजाथिफोरखौ स्किल टेस्ट आनजाद लानाय जायो। SSC CHSL आनजादखौ इंराजि नङाब्ला हिन्दी बे मोननै रावाव होनो हायो। SSC CGL नि थाखाय भारतनि गुबुन हादरसाफोराव गोबां आनजाद मिरुफोर दङ। आसामाव SSC CHSL नि थाखाय 4 आनजाद मिरुफोर दङ। बेफोर जादों डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट आरो सिलचर। बे 4 ओनसोलाव SSC नि आनजादफोरा जायो। लोगोफोर, नोंथांमोना SSC CHSL नि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला SSC नि अफिसियेल वेबसाइट www.ssc.nic.in आव थांनानै नायहैनो हागोन। नङाब्ला गुगल, इउट्युबफोराव SSC CHSL नि बागै फोरमायनाय गोबां वेबसाइट, आर्टिकल्स, भिडिअसफोर दङ। बेफोरखौ नायनानै नोंथांमोना बांसिनै मिथिना लानो हागोन। भारतनि गोबां गोब्राब आनजादफोरनि गेजेराव SSC CHSL खौबो मोनसे होननानै साननाय जायो, मानोना बे आनजादाव गोबां लाख बिजाथिफोरा बाहागो लायो। बेनिखायनो बादायलायनाया बांसिन जायो। नाथाय आनजादा गोब्राबब्लाबो बेखौ उथ्रिनानै मोननाय साख्रिया गोजौ थाखोनि आरो जोबोर मोजां जायो। CHSL आनजाद होनानै मोननाय साख्रि, डाटा एन्ट्रि अपारेटर, लवार डिभिजन क्लार्क, जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट, पस्टेल एसिस्टेन्ट, सर्टिं एसिस्टेन्ट बायदिनि दान बान्था एबा सेलारियाबो गोबां जायो। बिथांमोननि दान बान्थाया 19-20 रोजानिफ्राय जागायनानै 80-85 रोजाफ्राम जायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। उननि भिडिअआव लोगो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।